guwahat'i थांनि र' गुवाहाटीनिफ्राय एकदम रङिया थांगासिनो लाइमोननि मिटिं दङ थांगासिनो र' बेवहाय खनसे सोलियो बेयाव थांगोन आंबो थांगोन गासिबो थांगोन लाइमोननि बोसोरारि जथुम्मायाव थांनो ओंखारदों हजाइनिफ्राय 3 आफादगिरि नेहाथारि आरो हारिमु आफादनि नेहाथारि थांगासिनो बाहागो लाहैगोन थांगासिनो दङ जोङो लाइमोननि हायो थांगासिनो जों सब आखाइजों हायो जोंना थांगासिनो दङ मोजाङै मोजां सहैनो थाखाय गारियावबो प्रब्लेम सालायनाया नै निलिनि माबाया एबार नि दखानफ्रा निलिनि दखान बियो Jagirat नै शिलंआव थांनायनि लामाया नै जराबादनिफ्राय नै शिलंआव थांनायनि लामा नै बेफोर शिलंआव थांनाय लामा नै हाजोफ्रा शिलंआव थांनाय लामा जराबाद बे जराबाद नुबाय एसे गोजौ हाजोफ्रा नुवाखै खानाफारा ब्रिज मोनबाय दा खानाफारा ब्रिजआव मोनबाय दा ओइ थाबायदों दा ओइ थाबायगासिनो थाबायलागासिनो लोगोफोर गासिबो थाबायदों साथाम थांदों गारियावनो मानसि गैया नै सानै आंजों साथाम आरो आंजों साथाम नै ड्राइभारजों साब्रै मानसिफ्रानो गैया खस्थ'थारलै गारि हमनाया जायगा दाबसेसिम हमनांगौथाय मिथिला नै दा थुब्रा गारि हमनांबाय नै नैलै मोनफैबाय दासो नैबे गारियावनो गाखोदोंमोन नैबे गारियावनो गाखोदोंमोन फैसा बिल होनाय थम नै थम मालाय फैसा होसिगोन मालाय दे फैसा होबाय नै थमनो दै गाज्रि नाम मोनबेयासै नांगौ ओइ दासो गेट ओइ नै नुलाजोब्बाय गासिबो नै सौफैबाय दे जों नैबेलायबो मोनसे
मोजां नुदोंथ' मोजां नुदों मोजां नुदोंथ' नै हाबदों र' जिरायसालियाव सफैबाय नै नैबेयावनो जागोन सफैबाय दिन्थिलांबाय थानोसै उनाव नै